खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे मागो दमासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। 1 नाम्बाराव दङ। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव मैया थांनाय 13 अक्ट'आव उल्टापानि सरलपारायाव आयेन बेरेखायै हादान सिफायग्राफोरनि हेंथायै हाग्रा बिफाना गोख्रों लावथि सिबनायाव हाग्रा बिफान आरो हादान सिफायग्राफोरनि गेजेराव मैखोमै दावहा जायो, जायनि थाखाय हाग्रा बिफाननि गारिया बुख्रेब जायो आरो जाथायनि सायाव पुलिसआ लाथिख' गुलि गावनांनो गोनां जायो। लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय सा 6 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय होनना क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि राकेश रचना बिथाङा मिन्थिहोदों। नैथियाव, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव दख'रा एबसुनि 2 बोसोरारि जथुम्माया जानानै थांदों। थांनाय 12 अक्ट'निफ्राय 13 अक्ट'सिम जानायाव बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथां फनिन बर' आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां सोमदोन ब्रह्मनि नुजाथिनायाव बे जथुम्माया जाफुंलांदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै फनिन बर' बिथाङा आथिखालनि बर' समाज आरो थासारिनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङोदि बर' समाजखौ जौगाहोनोब्ला लाइमोनफोरा नाजानाय आरो सोलोंथाइ लानो नांगोन। बिथाङा बुंबावोदि एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय आयेनारि खान्थिजोंसो हागोन। थामथियाव, बाक्सा जिल्लानि साहा फारसे भारत भुटान सिमना ओनसोल सुबान खाथायाव बोसोरफ्रोमबो माग दाननि 3 अक्ट'निफ्राय खुंजाबोनाय इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप मेलाखौ बे बोसोराव खुंफुंनाय जानाय नंला। मानोना कर'ना बेरामनि साग्लोबनायखौ नोजोर होनानै बे बोसोरनि इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप मेलाखौ दोनथ'नाय जाबाय होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। आरो ओनसोलनि खौसेथिनि नेरसोन हिसाबै देग्लायनि मागो मेलाखौ फैगौ 17 जानुवारि खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जागोन होननानैबो मागो मेला सामलाय आफादनि आफादगिरि दङाराम बर' आरो नेहाथारि कालिन्द्र बैसोआ मिन्थिहोदों। ब्रैथियाव, कर'ना भेक्सिन थुनायखौ लानानै गाहाय मन्थ्रिया गिबि मन्थ्रिफोरजों सावरायलायदों। कर'ना भेक्सिन थुनायनि सिगां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बुङोदि गिबि खोलोबआव 3 कौटि सुबुंफोरनो भेक्सिन थुनाय जागोन। गाहाय मन्थ्रिया बुंबावोदि थांनाय 1 दानाव 50 हादोरफोराव 2.5 कौटि सुबुंफोरनो भेक्सिन थुनाय जाबाय। भारतआवबो फैनो गोनां माखासे दानफोराव 30 कौटि सुबुंफोरनो भेक्सिन थुनाय जागोन। बाथियाव, मैया थांनाय 13 अक्ट'आव मथानगुरि बियाबनि बारग' एमसिएलए माखन सोरगियारिया इउपिपिएल दोलोआव हाबबाय। दारखुसि दख'रा बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिरलां बर' आरो मोनसे समनि फेडारेशननि आफादगिरि सुभाष सरखार बिथांमोनजों लोगोसे गासै सा 7 बिपिएफ दोलोनि मावथिफोरा इउपिपिएल दोलोनि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव जयेन जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। दथियाव, गोजोनथाव खौरां, बड'लेण्डनि जांख्रिथायाव मैखोमै बिहोमा होबोनाय सनितपुर बिस्वनाथजों लोगोसे लखिमपुरनि 19 गामि गासै 1300 गामिया बिटिआरआव सोसन जासिगोन होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। स्निथियाव, हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ फैगौ 23 जानुवारि खालि आसामाव दावबायफैनायखौ लानानै आसामनि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया इसारा होदों। सोलिफु समाव आसामनि राजखान्थि थासारिया फैगासिनो थानाय खुंजानो गोनां रायजो बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै दुंहावै सोलिगासिनो। मन्थ्रि शर्माया मिन्थिहोनाय बायदिब्ला बिसायख'थिनि थाखाय रायजोनि बिजेपि दैदेनगिरि आरो मावथिफोरजों सावरायनायजों लोगोसे रायजोआव बिजेपिनि थासारिखौ खौरां लाफैनो थाखाय गाहाय मन्थ्रि मदिआ आसामाव दावबायफैगोन होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो मन्थ्रि शर्माया 24 जानुवारियाव मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह आसामाव दावबायफैनायखौ बुंथिबावो। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ 24 जानुवारि खालि क'क्राझार आरो नलबारियाव खुंनो गोनां सुबुं मेलायाव बाहागो लाफैगोन। दाइनथियाव, चीननि सान्थ्रिया सानजा लादाखआव एलएसी सिमना ओनसोलनिफ्राय 10,000 सान्थ्रिफोरखौ बोखांना लांफिनबाय। सुलुंनि बायदिब्ला गुसुनि बोथोराव ट्रेनिं होग्रा ओनसोलफोरनिफ्राय चीननि सान्थ्रिनि गेजेरजों सान्थ्रिफोरखौ बोखारना होनाया सरासनस्रा बाथ्रा नङा। भारतआ बे रोखोमनि थांखि लायो आरो गोजौ हाजो ओनसोलाव ट्रेनिं होग्रा ओनसोलफोरनिफ्राय सान्थ्रिफोरखौ बोखारना होयो।
गुथियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुमायाव खुंफुंनो थाखाय खामार दैसा गेलेग्रा फोथाराव लोक्षि बाजार CK दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ जानुवारि दाननि 23, 24, 25 खालाराव खुंफुंनाय जागोन होनना मिन्थिनो मोन्दों। जिथियाव सालाकाथि दख'रा एबसुनि खुंगा 11थि बोसोरसालिया जथुमा आरो नादांगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमाया दगरपारा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजाबाय। जिसेयाव बाक्सानि बरिमाखायाव बावैसो सानफोर सिगां आसाम सरकारनि रांखान्थियारि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया आइजोफोरनो रां दाहार लानायनिफ्राय रेहाय होनाय जागोन होननानै उदाङै फोसावदोंमोन। बिनि उनावनो रां दाहार लाग्रा आइजोफोरा रंजाखांनाय मोन्दोंमोन। नाथाय मन्थ्रि बिथांनि बेबायदि फोसावखांनायनि उनावनो माइक्र' फाइनान्स कम्पानिफोरा दाहार लागिरि आइजोफोरखौ गाज्रि आखु बाहायनाय अजद सिखारदों। अजद होनाय बायदिब्ला एजेन्टफोरा फुंनिफ्राय मोनाबिलिनि समसिम गले गले फन खालामबाय थानानै जिंगा सिहोदों। बेराफारसे मन्थ्रि बिथांनि फोसावनायखौ खोनानायनि उनाव दाहार लानाय आइजोफोराबो गावसिनि दाहारखौ माब्लाबाबो होफिननाय नङा होननानै गोबां आइजोफोरानो ओंखारबोदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 12आव मागो दमासि फोरबोनि मुङै आसामनि थागिरि सुबुंफोरनिसिम गोसो गोरबोजों गाहाम हामलायथि बावहरदों आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिया। दमासि फोरबोनि मुङै रायजोनि सुबुंफोरनिसिम हामलायथि रादाबाव बिथाङा लिरदों दि दमासि फोरबोआ आसामनि मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनायनि मोनसे नेरसोन। बे फोरबोनि गेजेरजों रायजोआव हारि धोरोम बासियालासे गासैबोनि गेजेराव खौसेथिनि बान्दोखौ गोख्रोंसिन खालामो। बे फोरबोखौ जानायनि मोनसे फोरबो महरै गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों आरो थारैनो बे फोरबोआ जोंनि दोरोङारि आसार खान्थि आरो नेमखान्थिखौ गोख्रोङै लाखिबोदों। मिजिंथियो देग्लायनि दमासि फोरबोआ रायजोनि थागिबि सुबुंफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनायखौ गोख्रोंसिन खालामनायजों गोजोनै जोबनानै थाङो होनना फोरमायथि हरो। 14आव खोनानो मोन्दों अरुणोदय स्किमनि सोरबाफोरा नंखाय फर्म रानगासिनो होनना। बिनिखायनो नोंथांमोना जायफोर अरुणोदय स्किमखौ मोनथावना नोंथांमोना बेनिफ्राय सांग्रां जानाया गोनां। नायनानै लानो हागोन स्क्रिनाव होनाय जाबाय अरिजिनेल अरुणोदय स्किमनि फर्मखौ सिल स्टाम्प आरो सिगनेचार थानाय जाथारनांगोन अब्लासो बियो गनायथाव जागोन। दानिया फैदो 15आव जोबथारनाय खौरां। मैया थांनाय 13 अक्ट'आव मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव ओडिशा एफसिआ चेन्नाइ एफसिजों जेननो गोनां जायो। ओडिशा एफसिआ गरसे आरो चेन्नाइ एफसिआ गरनै सोनानै ओडिशा एफसिखौ फेजेननो हायो। आरो दिनै जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया गवानि हेंथायै जेमशेदपुरजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।